अख्रां दासखायनि बानजायनायाव बुरखां 8.0 थुनफावथाय बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। तामुलपुर जिल्लानि सोरजिनि फुंखा बानगुरियाव अख्रां दासखायनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै बुरखां 8.0 थुनफावथाय बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। आगुनि बोसोराव जेरैबायदि गाजा गोमजायै गाब गोनां हाबाफारिजों खुंदों थिग बेबायदिनो फैगौ 13, 14 आरो 15 मार्च खालाराव सानथामनि हाबाफारिजों बे थुनफावथाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन। मख'नाया गोनांदि बर' हारि दाफुंनायाव जोंनि बर' आइजोफोरा मैखोम बिहोमा दं। बेखौ नोजोर होनानै देग्लाय बोसोराव बर' आइजोआ न'आव आरो बर' आइजोआ बायजोआव बे आयदाखौ लानानै बादायलायनाय जागोन। गसाइगावनिफ्राय जागायनानै उदालगुरिसिम दासिमाव मोन 16 बादायारि हान्जाफोरा फैनो थाखाय जगाजग खालामनाय जाबाय होननानै एम अख्रां बर'आ फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बे बोसोराव थुनफावथाय बादायलायनायजों लोगोसेनो मोसानाय बादायलायनाय, सावगारि आखिनाय बादायलायनाय, फट' खेबनानै सावगारि दैथायहरनाय बायदि बादायलायनायखौ लाफानाय जादों। थुनफावथाय बादायलायनायनि सेथि बान्था महरै 44,444, नैथि बान्था महरै 33,333 आरो थामथि बान्था महरै 22,222 नोगोद रां होनाय जागोन। बेजों लोगोसेनो साबसिन फावखुंगुर/फावखुंग्रि, साबसिन मेकआप महरगिरि बायदिजों लोगोसेनो मोन 12 थाखोआव सायख'नानै बान्था होनाय जागोन होननानै फोरमायथियो। हटेल एन्ड रिजर्टआव बिथांमोननि अफिसियेल पार्टनार महरै मदद होफादों होननानै एम अख्रां बर'आ दिनै मिथिहोदों। बुरखां 8.0 नाम होदों जों एबार माने 8थि आरोखि 8th एडिशन। बोसोरफ्रोमबो मोनसे टीम थायो जोंना कम्पिटिशनाव। वान एक्ट प्ले ड्रामा कम्पिटिशन, वान एक्ट प्ले कम्पिटिशन बे ओमफ्राय टीम थायो, टीम बेस्ट। देग्लाय जोंनि टीमा जाहैबाय बड' उइमेन एट हम, बड' उइमेन इन पाब्लिक, माने बड' आइजो न'आव, बड' आइजो बायजोआव। बे टीमनि सायाव जों नाटकखौ कम्पिटिशनखौ खुंदों। थांखिया बेनो माने आइजोफोरखौ आं एसे जेला बेरायबाय गोबाव सम, थांनाय समफोराव जों नुबाय बर' आइजोफोरा मैखोम मोनसे बिहोम दङ बर' हारि दानायाव। बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय गायदे हेलिना मोनखौ लानानै बिनि उनावबो बेसेबांबा रोजा रोजा बर' आइजोफोरा, सानथ्र'हायै बर' आइजोफोरा सेक्रिफाइस खालामनांदों, गावसोरनि सम, खस्थ' दुखु जारला सैज्य खालामदों। नाथाय आं मा फिल खालामो, बिथांमोना बे मोननांगौ मोनसे माबाखौ, जायगाखौ जोंनि समाजाव मोनाखै नामा, स्पेसियेलि पलिटिकेलि आरो दै। बेखायनो जोङो सानदों मा एसे सावरायथों मानसिफोरा, बे जोंनि सोरजिनि फुंखा बे जायगाखौ जों जि नाम होदों आरो बुरखांनि जा बे जौस्रां, बेनिफ्रायनो जाखाबाय थायो माबाया सावरायनाया, बेनिफ्राय एसे सावरायनाय जाबावथों होननानै जों बे टिमखौ लादों आरो। बे बोसोराव नोंथाङा माबायदि आसा खालामदोंबा बबे जायगानिफ्राय जे नोंथांनि नैबे टिमफोरा देग्लाय टटेल 16 अलरेडि जोंना माबा जाबाय, रेजिस्टार जाबाय। स' जों आसा खालामदों मोनफ्रोम टिमा फैजोबगोन होननानै। बे गसाइगावनिफ्राय उदालगुरिसिम देग्लाय रेजिस्टार खालामदों आरो। स' हपफुलि बयबो फैगोन। साननैनि हाबाफारि जागोन माबाया, ड्रामाया सानथाम टटेल 13, 14, 15। जों देग्लाय दस्रा एक्टिभिटिबो सोलांदों आरो बेहाय, माने नाटकनि अनगायैबो दा जेरै जोङो नाटकखौ लकेलाव खालामग्रा बारा गैया, नाथाय लकेल मानसिखौ जों माबोरै इनभल्भ खालामनो, बेखायनो जों दा बिदिनो नर्मेलि जेखौ खालामो गथ'फोरनि उन्दैफोरनि थाखाय बायदि मैया खेला होदों। ओमफ्राय जों डान्स कम्पिटिशन मोनसे लाखिदों एबार, अपेन डान्स कम्पिटिशन। मेथाइयाल'सो बर' जानांगौ, मोसानायाव बयबो वेलकाम, सोरबा बांगाल, माबा गरखा, बेंगलि, एसामिस, राजबंसि, जायखिजाया सरनिया बयबो वेलकाम, नाथाय मेथाइया बर' जानांगोन। बे 13आव, बे 14आव जोंना ड्रामाया थाबाय। बेजों लोगोसे जोङो माबा लादों, मा होनो बेखौ, ड्रयिं कम्पिटिशन होफादों जोङो बेजों लोगोसे। आरो आं दिनै फोरमायनो मोननानै माने आं गोजोननाय ना मा होनो बेखौ मिथिया, गपाल स्वर्गियारि, नोंथांमोना मिथिखागोनदां, बेहायनो फैयोमोन बेबो, आंनि माने जों माबालाया, बिराद खास लोगो आंजों। स' बिनि गोसोखांथियाव जोङो मोनसे फट'ग्राफि कम्पिटिशन होदों। बे फट'ग्राफिखौ खालामोमोनथ'। बे टिमा बर' उइमेन आरोखि, बे सेम टिम, बर' आइजो बहाबा दुखु जारलाजों जेखि नुवा नोंथांमोनाबो बाहागो लानो हायो। फट'खौ खेबना जों दैथायहरनांगौ आरो बेनि सायावबो कम्पिटिशन जागोन आरोखि, फट'ग्राफि कम्पिटिशन।
जितु बान्था महरै मा मा बान्थाया एस इउजुवेल देग्लाय टटेल 12 बान्था जों मोननै माबाबावदों जे स्पेसियेल जुरिया जाजफोरा मोनसे होगोन स्पेसियेलि आरोखि ओमफ्राय बिनि उनाव अडियन्स चइस बिनि अनगायै मोनथाम ग्रुप माबाया दंखायो बेस्ट सेकेन्ड बेस्ट थार्ड बेस्ट ओमफ्राय बेस्ट एक्टर मेल फिमेल बेस्ट माने मेकआप आरो माबा कस्टिउम बेस्ट आर्ट बेबायदि आं माबाखौ नोंथांमोननि लिस्टखौ होगोन दाहाय थ' टटेल देग्लाय 12 एवार्डआ बेसेबां बान्था रां हिसाबै रां हिसाबै बेनो फार्स्ट प्राइजआ 44,444 रुपिसनिफ्राय सुरु जायो जोंना 33,333 रुपिस बे सेकेन्ड आरो 22,222 रुपिस बे थार्ड बाखि जेसेबां इन्डिभिजुवेल माबा दङ प्राइस दङ आरो बे मोननै जि एड खालामनाय बे 4 टाइम 9 माने 9,999 रुपिस बे टटेल माने साफा साफायाव आरो जितु फैबाय थानाय जितु बुरखां बेखौ गासै थुनफावथायखौ नायनो थाखाय रायजो राजाफोरखौ मा खावलाय तामुलपुर बासिनो आङो बेखौनो देग्लाय जोङो हानायमानि माबाबो खालामदों इनभाइट खालामदों थांनाय समफोराव बे आं हारसिंनि नङा मानसिफोरा जुदिও सानो आं हारसिं होननानै बुरखाङा दिनै 8 एडिसन सफैबाय रायजो राजानि बर' रायजोनि बिराद सापर्ट दङ बेहाय आरो जों मोनसे हिउज मोनसे टिम दङ स' जों बयबो सावरायनानै दा जोंहा माबा दङ क'र्डिनेटर दङ क'र्डिनेटरा जाहैबाय जोंहा डक्टर जितुमनि बसुमतारी बिथाङा कटन इउनिभार्सिटिनि एसिस्टेन्ट प्रफेसर इंलिश डिपार्टमेन्टनि ओमफ्राय कनभेनर दङ प्रियाजिता बसुमतारी बिथाङा बिजनेसनि ससियेल एन्टारप्रेनार ओमफ्राय माबा दङ आरो सासे कनभेनर दंबावो जोंहा जेनिया बसुमतारी बिथाङाबो ससियेल माबा एन्टारप्रेनार स' जों बयबो सावरायनानै बेखौनो जेसेबां हायो तामुलपुरल' नङा जों आलासिबो लिंदों दाब दाब जायगानि आइजोजों जेसेबां स्पेसियेलि आइजोफोर आरो दै जों बेखौ माने मोनसे हाबबादि खालामदों देग्लाय आइजोफोरनि बाथ्राफ्रा डिसकासन जाथों बेबायदि होननानै स' तामुलपुरनि बयखौबो आङो खाथि खालानि स्पेसियेलि बिथांमोनखौ आं खावलायदों फै बेहाय नुजाफै नाटक नायफै सावरायनायाव बाहागो लाफै जों बिनिफ्रायनो माबा मोनसे मोजां पजिटिभ दाजाबथियारि माबाफोर माबा मेसेज लांनो हायोबा जों बेखौ नाजादों स' नोंथांमोना मिथिखादों जोंहा देग्लाय जों खुंदों अख्रां दा स्काइ जा अर्गेनाइजेसन जों खुंदों नाथाय देग्लाय जोंजों अफिसियेल पार्टनार मोनसे दङ अफिसियेल पार्टनारा जाहैबाय आइ आफा हटेल्स एन्ड रिजर्ट्स बिथांमोना क'क्राझाराव दङ आइ आफा मेडिकेलबो दङ बिथांमोना आइ आफा मेडिकेल हस्पिटाल ओमफ्राय बिथांमोना दा हटेल एन्ड रिजर्ट्स बिथांमोननि मोनसे ब्रान्स बिथांमोना अफिसियेलि पार्टनार जादों आरो बिथांमोना जोंखौ माने बे स्पन्सर खालामदों आरोखि जेसेबां हायो बिथांमोना मोनसे मैखोम रल दङ आरो बेयाव देग्लायनि माबाखौ साक्सेसफुल खालामनो थांगासिनो दङ नालाय जोङो बेहाय बिथांमोना मैखोम रल दङ स' बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय जोंजों अफिसियेलि पार्टनार जानायखाय